खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेल PN Production SS YouTube चेनेल। दिनै आं मोनसे मेथाइ रोजाबदों। बे मेथाइया आदा फुंजानि खनखानाय। बे मेथाइखौ आं दिनैहाय कभार खालामदों। बे मेथाइ खननायाव दिनै रोजाबनायाव जोबोद गोरोन्थि जादों, टिउननिबो गोरोन्थि जादों। नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा खालामगोन। दा आंनि YouTube चेनेल PN Production SS खौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, बेल आइकन थुनानै हो, लाइक खालाम, शेयार खालाम जेसेबां हायो लोगोफोरनो। थैंक इउ। Mijinga dinai manu bai philanku noni onnaya manu simang jaku Mijinga dinai manu bai philanku गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादा मानो खालामखोनो आंखौ जावलिया मानो खालामखोनो आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोननो मिनिखैरो मिनिनानो बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहाङै खानाय